मानसिया भुल खालामाबा माया खालामगोन बेखौ भुलखौ माने खेबसे माने चान्स होनांगौब्रा इसोरखौ आच्छा जोंना सान्द्रि मोखां बिनानावा दा बावैसो मोनसे आपडेट होदों मानसिया भुल खालामा माया भुल खालामो होनना बुंदों आरोना स' मानसियाथ' भुल खालामखायो आरो नों जन्थु बिखय नोङो खोथाखौ बुंदों ना नोंखौ नों मा चरित्रनि मानसि जोङो दा हमना मोनबाय जोंहा नैबेयाव हमनायाव जोङो मोजांसो मोनदों नैबिदि फानग्राफोरखौ हमनायाव आरो नों दा मा लाइननि मानसि नोंनि बुंनायाव नोंनि बेबहारावनो नोंनि परिचय दा नोंखौ जोङो मोनथिनो मोनदों नोंबो एसे बोरैबा केरेक्टारनि मानसि होननानै जोङो सान्द्रि मोखां बिनानाव सान्द्रि मोखां ना गब्लं मोखां बिनानाव नोंखौबो जोङो दानिसो नोंखौ हमना मोनदों आरोना जोङो नोंनि रायज्लायनाय परिचयखौनो नोंखौ मिन्थिबाय जोङो माने नोंबो एसे बोरैबा टाइपनि मानसि होननानै जोङो दा मोनथिनो मोनदों मिन्थिबाय बा नोंहा गाज्रि मोनदों नोंहा बिखायाव गाज्रि मोनदों आरोना बा मा खनसे खेबसे रेहाय होनांगौनो बाप रेन्डिफोरखौ रेहाय होजायो जाम्बि बुरबक ना नोंबो रेन्डिसो खालामदों आं मिथियानो मा भुल मावदों मिथियानो आरोना आंबो बा दसेनो सैस्लिमलायबायानो मा जादों मा भुल मावदों आं जेबो मिथियानो बा नों माबायदि मानसि नोंनि मथे माने गनांगौ माने फानबाय थानांगौ बर' हारिया माने नेग्लेक्टेसन जानांगौ आरो नैबिदि डाउनाव थानांगौ आरो मानसिफोर बुंनांगौ बर' हारियाबो फानग्रा उजिबाय होननानै बुरबक साला नोंबो एक नाम्बार गुन्दि टाइपनि मानसिसो खोमा साबि खिन्थु हुसियार सान्द्रि मोखां ना आलु मोखां हयथ' नोंबो अनारसो जानो हागौ नै बिसोरनि रेन्डिफोरखौ फिसिना दोनग्रा खिन्थु हुसियार जा एक सेकेन्ड बिनि सायाव नोंहा जेबो बुंनो पावार गैया आरो मोन्थाय गैया बेखौ नोङो मोजां खोनासंना ला हारिखौ फोसाबनायाव मदद होदों आरो मदद खालाम हायोबा आरो नोंबो मोजां जा सुद्राय साबि खिन्थु नोंबो दिगदार जागोन ना नोंबो अनारसो नैबेबायदि फानग्राफोरनि अनार नामा नोङो मोजां बुजाय आरो खोनासंलां सान्द्रि मोखाङा मा बुंलांदों एक सेकेन्ड बेनि सायाव माने बर' हारिनि सायाव नैबेदि रेन्डि हमनायनि सायाव मा होनदों बियो मानसिफोरा मानो जेनेबा इमान गिदिर गिदिर एक्सिं दिबिलायनो ओमफ्राय इसोरनो माने सानांगौना इमान सानग्राफोर साननो गोरोंफोरानो बिदि डाइरेक्ट साननो गोरोंफोरानो बिदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजाङा खर' जुदि मेलेम दङबा भिडिअ खालाम खिन्थु बिदि आपल'ड खालामना होनाङाथ' भाइरेल खालामना होनाङा नोंसोरो जुदि रायनानै बुजायनानै दोननांगोन ना माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना खिन्थु डाइरेक्ट होनाया इसोरनाव माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा बेनिफ्राय दा आङो बेखौनो बुंनो सानदों कि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै माने मा लिरदों नायनि लाइफ दङ ना इसोरनियाबो जेनेबा माबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव मानसिया भुल खालामाबा माया खालामगोन बेखौ भुलखौ माने